खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे चिरां जिल्लानि सापागुरि जिथु साइक्लन क्लाबनि बानजायनायाव थामजिनैथि दुर्गा फुजा फोरबो फालिथाय जागासिनो दङ दिनै नबमी सानाव बिथांमोना मुलुग गोजोननि थाखाय आहुति जयग'नि हाबाफारि लागासिनो दङ दा नैबे आंनि उनथिंजाय दिन्थिनो थाखाय खावलायदों नैबेबायदिनो बिथांमोना दिनै जयग' आहुति हाबाफारिखौ लागासिनो दङ दा नैबेहाय मुलुग गोजोननि थाखाय साइक्लन क्लाबनि बानजायनाय दुर्गा फुजाजों लोगोसे नैबेबायदिनो आहुति जयग'नि हाबाफारिया सोलिगासिनो दङ नैबे सापागुरि साइक्लन क्लाबनि जितु बानजायनायाव थामजिनैथि दुर्गा फुजा फालिथाय सोलिगासिनो दङ दिनै नबमी तिथियाव नोंथांमोना मुलुग गोजोननि थाखाय जयग' आहुति होबाय मा फोरमायगोन बेनि सोमोन्दै खुलुमनाय थाबाय दिनै नबमी बे बङाइगाव साइक्लन क्लाब काम लाइब्रेरिनि जानानै आङो बिउटि कमि जानानै बेखौनो बुंनो नागिरो जे नैबे दिनै आहुति सावनाया दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनानै जोङो बे हाबाफारिखौ लाखिदों आरो बेवहाय जोंनि साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा जाहाथे सुख गोजोनै आलो गोजोनै आरो गुबुन माहारियाबो जाहाथे नैबे जोंनि इयुननि थांना थानायाव लोब्बा लाखिनानै जाहाथे जोङो अबंलावरिनिसिम मोजाङै लाखिनो हायो बे बोसोरखौ मोजाङै सोलिनाय बेनि थाखायनो नैबे जोंनि आहुतिखौ सावनाय जादों प्रथमते मैं साइक्लन क्लाब दुर्गा पूजा कमिटिर হৈ সকলো বিটিসি বাকীহে ধন্যবাদ যাচিলোঁ আজি নৱমী আছিলে নৱমীত আমাৰ বড়োৰ যি প্ৰথা ব্ৰহ্মধৰ্ম এই ব্ৰহ্মধৰ্মৰ মানে যজ্ঞ দি পেলাই আজি আমাৰ মানে মা হেৰিৰ দুৰ্গাৰ আশীৰ্বাদ লৈছোঁ যাতে মানে বিশ্ব শান্তি যজ্ঞ দি পেলাই সকলোৰে মানে ভালে ভালে যায় থেংক ইউ 2024 सापागुरि साइक्लन क्लाबनि सौजन्यत दिनै सापागुरि ओनसोलनि सोरगिदिं थानाय गासैबो आइमोन बाबामोनहा दिनै जों बेवहाय बिश्व शान्तिनि बागै जोङो होम जय्ग भगवाननि खाथियाव उपासना भक्ति श्रद्धा खालामबाय जों जाहाथे पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपा सापागुरि ओनसोलनि सोरगिदिं बयबो भक्तफोरनि अनगायैबो सारा ब्रह्माण्डनि विश्व शान्तिनि बागै प्रदान माबा शक्ति प्रदान जाहाथे खालायो बेनि थाखाय भगवाननि खाथियाव आराधना दिनै मुलुग गोजोननि मुङाव नबमी तिथियाव नोंथांमोना आहुति सावनाय हाबाफारि लाबाय मा फोरमायगोन बेनि सायाव दामनाय देनायनि थाखाय मोजाङै खोनायाखै थेवब्लाबो आङो बुंनोसै माने जोङो दिनै नबमी माबाखौ उत्सबखौ फालिबाय जोङो परम्पराफोरखौ जोङो बे सापागुरि साइक्लन क्लाबाव मोननै धोरोमनि फुजा फालियो मोनसे दुर्गा फुजा मुर्ति हिसाबै सिबियो जोङो आरो मोनसे जाहैदों ब्रह्म धोरोमारि मोनो ब्रह्म धोरोमनि मोनो जों जग्य आहुति होयो दिनै नबमी दिनाव जोङो मोननैबो फोरबोखौनो फालिबाय आसा खालायो जोङो बिमा दुर्गाखौ फालिनो हाबाय आइ आफा रायजो राजायाबो गोरलै फैनानै जोंनो सहाय सहযোगिता होनायजों लोगोसे मुलुग संसारनि सुखनि थाखाय मोजांनि थाखाय बयबो बोर बिबाय बिमा दुर्गा देबियाबो आसा खालायो बिदिनो जोङो बोर सारस्रिलांबाय जाहाथे मुलुग संसारा दावराव दावसि गैयि अमा अनाथान गैयि आलो गोजोन सुख शान्तिनि बोर होलायनो बिनि थाखाय आसा खालायबाय जोङो आज नवमी तिथि है साइक्लोन क्लब के द्वारा होम यज्ञ आयोजन किया गया सभी श्रद्धालुओं नमस्कार साइक्लन क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव थामजिनैथि दुर्गा फुजा फालिथाय सोलिगासिनो दङ दिनै नबमी तिथि बे नबमी तिथियावहाय बिथांमोना विश्व शान्ति एबा मुलुग गोजोननि थाखाय आहुति जय्ग हाबाफारि लादों बेहाय नोंथाङा आहुतिनि सासे गुरु गाह हिसाबै बाहागो लाफैबाय मा फोरमायगोन आं ईश्वरनियाव विश्व शान्तिनि बागै बुंसै दे संस्कृतनि ओम बिच्चरपं हरिनं जातवेदसं वलयनं ज्योतिरखं तपन्तम हेवस्र रश्मि हरता वर्तमानो प्राण प्रजानामो उदयति सूर्य ओम सर्वभूतो सुखिनो सर्वसंतो निरामय
सर्वभद्राणि परसंक्रमा कोच्चे दुःख भगवगे ओम पूर्ण परब्रह्म चौति सुपयो ओम भद्रम कर्णविष्णयम देवा भद्रम पश्चिमा कविशत्रा श्रीरंगे सद्भां मठनभि गच्छाप्य परितो ओम